3자네 बाजिसो मोनबाय आं ओमफ्राय नों बेसे जाखोमोनलाय आबौ 103 मास 103 मास साननाय 1921 जोनोम ओमफ्राय दा 2024 सानदो साननाय जोरबावगोनसो मिनिमाम खै बोसोर थाबावगोन नों आबौ खुनुरुखुम लोङाबा बोसोरसेखौ थागोन बोसोरसेल'थार हे अनुमान बै इसर फोरमायथियाव 10 बोसोरसो थाबावगोन बायदि नुयो हाया दानो थैयो 1 बोसोर थाबावगोन आङो दानो हान्थु खरायनानैबाबो हे थाबावगोनब्रा नाथाय इसरा थोनाखै 10 बोसोर थाबावगोन बायदि नुयो आंनि गोसोजोंसो थोनदों इसरा थोनाखै खिन्थु आंनि गोसोआव आच्छा निसा जायोब्ला आयुआ खमजुरि फैयो हाथायाथ' थाइसेबो गैखाला हे गैयालै मोननो सेस बोसोरनै जानोसै नै बेदर थेदरथ' होख्लायजोबनो हाखायो हायोलै हाराल' बाद औ हाराल' दे खानायाबो गुजोब्बायमोनब्रा माथो आबौ आरो फिन आरो गाजि हरो भारत स्वाधीन जै गान्धीया फैबाय दिल्ली नबानिफ्राय मिनिस्टार पास आइन जरि लाबोदों डेन्जारसो भारत स्वाधीन जादों 1947 1947 इन्डिया भारतखौ स्रां गोजोन खालायदों औ ओमफ्राय ओमफ्राय खनु दावत दाबि खालाय हायाखै बाङालि पश्चिमा उदखारि खालायदों फादरि साहेबा उच्चाबन नांदों खारनांजोबदों दा बिनि सेरावनो जोंनि इन्डिया भारत आदिबासि ओमफ्राय बर' पश्चिमा हा रुजुनो मोनाखै बर'आ बेसेबां खाथिदों हा रुजुनांगौ बर'आ बेखौ सानखा आंनाव दं आंनो गावथार जानोसैमोन सार्टिफाइड गैया नम्बर रेसन आसामनि न' गैया मथारनि गैया रेजिस्ट्रेसन खालायाखै सार्टिफिकेट लांनानै लांदों खावनानै लांदों खुख्रि आंनि सार्टिफिकेट फरायनाय सार्टिफिकेटखौ इंलिसबो हो आबौ एसे इंलिसबो हो नंगौ आबौ इंलिसबो हो जागोन नोंथां दाय खुख्रि गंसे आंनि सार्टिफिकेट फरायनाय सार्टिफिकेटखौ लांजोबदों फिसालाफ्रा इंलिसनि होदो बेखौ फालि गोसोमबो फालि गोजाबो साला उदखारि गयेन्दा दंमोन बे समाव आंखायनो दा सिखावखौनो सोया गाज्रिखौनो सोया इंलिस होदो बेखौ आबौ 10 मिनिट आं गाज्रिखौ सोयालै आबौ आं गाज्रिखौनो सोया ओमफ्राय नों मानो न'आव हाबखो ओंखामा आख्रमन र' दै माबा दै दंदां अबाव दं आरो बिलाय